होनग्राया हेलो एवरीवन नोंथांमोननि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय थ' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन एसे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै थ' गिबियावनो गासिनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय आरोना आंनिफ्राय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लायदो दिनै जोंनिया सेंग्रा सिख्ला मागिनो ओंखारदों आरोना बैसागु मोसानो ओंखारदों गामियाव थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दायो आं नै देलायखांखाबाय एसे देखायना होदो जोंनिया लुकखौ माबायदि नुदों लोगोफोर देलायनायखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो देलायखांबाय आरोना फालि गोजा लाबाय जानजि खाबाय दा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम स्टार्ट खालामसै दा भिडिअखौ नुदो नै सिख्लाफोरा ओंखारबाय आरोना जेव जेव थांसै लोगोफोर दानिया जोङो नायलांबाय थाबानो जाबाय बे सान्दुं गोसायाव माबायदि मोनदो बैसागु मोसानो थांनो नागिरनाया माबायदि मोनदो ओरैबायदि सान्दुं गोसा गाइसमोन मार सान्दुं गोसा आरोना बोरै मोसागोन मिथिला सान्दुंआनो थें थेंथार हांगार जाजोबखासिगोन आरोना ओरैनो साफोरावसो बारनांगौ मोनदो मोजां मोनाखै गाइस बार सान्दुं गोसालाय गाइसमोन बाससो दा आङो थेवबाबो सान्दुं गोसाबाबो बैसागु बोथोरनि रंजानाया खुसिया आलादाखा आरोना लाजाखाया बैसागु नुदों थ' र' जानायखौनो खायाखै बोरै नुदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दे देलायनायफोरखौ नै लोगोफ्रा सासे नेबाय थादों आरोना सासे लोगो नेबाय दं नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ फैबाय जों दायो मोसानो फैबाय आरोना सिख्लाफ्रा साफाथार बे एमान सान्दुं गोसायावबो मोसानो थानाय नोंसोरहा एमान सान्दुं गोसायाव सान्दुं गोसाथार लोगोफोर गाबनो ओंखारजोबबाय नायलांबाय थादो नै आंनि आसाना सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय बोराय बेन्थ' मोसाजोबखादों जायगायानो थोलायि जायगायानो थोलायलाङा बोराय बुरै गासिबो मोसादों नालाय बोराय बेन्थ' गथ' गथाय जायगायानो थोआ सेख्लायाव मोसानो नै मार मानसिखा जमा मोसाजोबदो एबारो
bukan rokom sampai Sandung apa nih dini? Sandung apa nih dini? Guys, गासिबो लगाय गिदिर जाजोब्बाय आरोना जोंनिया मोसानाया दिनै गामियाव बोराय बुरै गथ' गथाय बोराय बेन्थ सब सिख्ला सेंग्रा गासैबो जमा जाजोब्बाय आरोना सेंग्रा सिख्ला बेलेग बेलेग जादोंमोन ओमफ्राय जमा जाजोब्बाय आरोना दायो मार बुरजा जादों जायगायानो सेख्लायाव सेख्ला फिसाबा जायगायानो थैया हागारलायनायसो ओरैनो नायलांबाय थादो लोगोफोर खान्थाल लोंजोबबाय lari दा sepeda bayaव दा sepeda थान्दा मोनलोंलायबाय नै मोसाखावरिफोरा बयया थान्दा राननायनियाव खा अ मा गुफुर सेरेब ए माबायदि मोनदो थान्दा लोंदो गरम जाजोब्बाय थान्दा लोंलाय जाबाय नों एबार नै गोजों लोंलायबाय सेरेब एबारनिया मारकारा गोजोबखायो आरोना मारकारा गुफुर लोंलायबाय नोंनिया जखाय लोंबाय आंना सेरेब गरम लायो जों नायदोंमोन लोंगा जों गामियाव बिदि होनाय जायो जोंनियाव अखायनो मोसायोबो लोङोबो जोंनिया
दिनै बोरोदो बैसागुनि बोरोदो दे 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 गासैबो मोजां बोरो lari fori lari bari nukade bapare ayun krea Boban musak raperan mari nudu deh taman busa sebelah nawai kasih bayun bese nudu no hoy ayun oh kai tu faida nge apa di nudra Mesti aku lalai itu sabria. Wah iya tahu macam mana ya? Nih, nampak sebaik. Ayo Haibah, coba kasih.
दामनानै नोंसो दामनायाव दोनबाय होनबा गोजोनथारदों नोंसो दामनायाव दोनबाय दरखा दामनायाव नोंसो दोनबाय मोनदों आंसो मोनदों दरखा नोंसो दामनायाव मोनबाय इसोर बोरै मोनखो दामनानै गोजोनथारदों बे बिथाङा जोंहा सिंगार ओरैबायदि सल' खननो रोंगो आरोना गैलालै गासिबो बाजोब्बाय ओइ मोसानो बाजोब्बाय मेंगुजोब्बाय मोसा मोसा सोंलाय गोजौ मानसिफ्रा